खांखिला बसुमतारी बर' सावथुन मुलुगनि फेस्ला एक्टर बिथाङा आंजोंबो गोबां सिनेमा गाबाय। बिथाङा सिनेमा गानाल' थायाखै, बिथाङा खन्थाइ लिरनोबो मोजां मोनो आरो बिथांनि नैबे खन्थाइखौ नोंथांमोना खोनासंनो नाय माबायदि जादों। आंनि खन्थाइनि मुङा जाबाय हांमा। समा बेलासिनि 4 रिंगा। मेग्रास गिदिर क्लथ स्ट'र बङाइगावनि। होंगो दोंगो कास्टमारफोर, सोरबा गले गले बेसेन सोंदों। खायसेबा दांनाय दांनाय नायदों, खायसे सिखारलांदों होंगो दोंगो। सोरबाया मोनसेनि उनाव आरो मोनसे गाब बिदों, खालार बिदों। आंबो नायदिंदों जेरैथिंबो, हरखाब हारसा रोंबाङै गारांजों हिन्जावसानि गस्ला बिदों। आं फारसेथिं आरो बियो फारसेथिं कास्टमार जिरायनानै बायग्रा बेन्चआव जिरायदों। बेजों हिन्जावसा सासे दं, फिसाजो नङाब्ला फिसौ जाथारो। आं बे समावनो गोदोनाखौ थोंगोर दैखांनानै नायहरो गलादार बिगोमानिथिंजाय। अब्ला नुनायसै बेसेबा गुवार गिदिर गोलाव आयनायाव बै हिन्जावनि महरखौ नुस'नो बियो माथो हांमा। आंनि मोजां मोननायसै। गोबां जारिमिन, गोबां जाथाय, गोबाव समनि। बियो आंखौ नुसनब्ला मा जागोन? गोसो आंनि उसुखुथु जायो। लासैनो आयनाथिं नायहरब्ला गंस्रिनानै दबाजों मोदै हुगारदों। जानांगौ बियो आंखौ नुग्रोदों। अब्ला आंनि फारसे बियो बै समफ्रा रिउ रिउ फारि फारि बेरखांफैयो। हरखाब मालाबानो हमथा हायै गन्थं बिजौसिम माबा दंग' गबाय। माजों हुगारबावनो, रुमालबो गैया। बे समावनो आरोबाव आयनायाव नुसनहरबावो। आंखौ नाहरनो नाजादों, नाथाय हायाखै बियो। हिन्जावसाया मोदै हुगारनायखौ नायसनबाय। मा जादों नायथिङो। आंनि हमथा हायै दुंब्रुद र' र' मोदै गनायखौबो नुसनो। हमनो हाबाय, गोसोखांबाय बियो। अराय गोथाङैनो दं आरो थागोन। हमनो हाबाय बियो जोंनि बे जोनोमाव मोनलायनायजों होनलायनाय समाय लानायखौ। आं जेरै गोसोखांदों, नाथाय रायदावलायनो खाबु मोनाखिसै। एसेयावनो सेल्समेना बुंबाय, बेखौ सासे आइजोआ नोंथांनो होलांदों। आजावबाय बियो गस्लानि सिट। लोगोआव फेरलेबसे लिरनाय। नोंनि मोजां मोननायानो आंनि अरायनि गोजोन। दिनैनि बेबादि समखौ थारैनो मोनफिनबावनो मिजिंथिबाय, नोंनि हांमा। आंबो बिदिनो हरदों। थारैनो जों सानैनि बै समाय लानाया अराय थांनानै दं आरो थांगोन हांमा। आंबो दिनैनि समबादिखौनो मोनफिनबावगोननि मिजिंथिबाय, अराय नोंनि आं सिनेन बसुमतारी, चिरां। वाह, बढिया बढिया, दारुन।